खुलुमबाय बड'लेण्ड रादाब नायगिरि बयनिसिमबो फुंबिलिनि गोजोन हामलायथि बावहरबाय। दिनै 14 आगस्ट 2025 इं मायथाइनि सानसेनि फान्जामुथियाव थानाय राशिफोरखौ फरायथिनो लाबाय। मेष राशि बेरामाव गोग्लैनाय सुबुंनि थाखाय गाहाम सान, देहायाव साबस्रांनाय फैगोन, जानो लोंनो हानाय जागोन। वृष राशि गोजोन गैयै सान, खामानिफोरखौ लानानै जिंगायाव थाबाय थागोन, सोलो बाहायना सोलिनांगोन। मिथुन राशि आखायाव बायदि खाबु फैगोन, गोसो होसारना खामानि मावोब्ला जाफुंसारनायखौ मोननो हागोन। कर्कट राशि साना बायदि गोमोथाव जाथायजों बुंफबनाय जागोन, गोबां सुबुंफोर लोगो मोनगोन, मोजां लोगो सायख'नानै लानो हागोन। सिंह राशि नाजासेयावबो थांखियाव सौहैनो गोब्राब मोनगोन, गोसोआ लोरबां जागोन, बिमा बिफानि बोसोनजों सोलिनांगोन। कन्या राशि देहायाव हरखाब सानाय सुनाय नुजाथिनो हागौ, फाहामथायनि थाखाय गोजान जायगायाव दावबायनांनो हागौ। तुला राशि साना रंजा खुसियै बारलांगोन, बिसि फिसाजों मोजां सम बारहोहरनो हागोन, न'खराव गोजोन फैगोन। वृश्चिक राशि गिदिर खैफोदनिफ्राय रैखा मोननो हागोन, इसोरनि सायाव फोथायनाय बांगोन, न'खराव बिमा बिफा गोजोनाव थागोन। धनु राशि दिथागिरिफोरनि थाखाय गाज्रि सान, फिसानि सोलोंथाइखौ लानानै जिंगासिगोन, गोसोआ गोजोन गैयै जागोन। मकर राशि साना गाहाम नङा, सुथुरजों सोफै सोफै खालामजागोन, गोसोखौ गोरा खालामना थानांगोन। कुम्भ राशि साना मोजां गाज्रिनि गेजेरजों बारलांगोन, खामानिफोरखौ मावफुंनो गोब्राब मोनगोन, गुबुननि मदद नागिरनांगोन। मीन राशि गोसोआव गाज्रि सानस्रि फैनो हागौ, गुबुननि गाज्रि सानफ्लांगोन, गोसोखौ दबथायनानै थानांगोन। दिनैनि राशि फरायथिनाया एसेनोसै। बेजों लोगोसेनो दिनैनि साना बुहुमनि साफ्रोमबो सुबुंफोरनि थाखाय गाहाम जाथों, बेनि थाखाय बड'लेण्ड रादाब नखरनि जानानै इसोरनि खाथियाव आरज गाबनाय थाबाय। गोजोन्थों। उदालगुरि जिल्लानि रायजोफोरनि थाखाय मोनसे गोजोनथाव रादाब। हादरनि मोनसे मुंदांखा कम्पानि फार्स्ट क्राइआ दायो उदालगुरियावबो दंसै। उदालगुरि रामपुर सकनि HP पेट्रल पाम्पनि साखाथियाव फार्स्ट क्राइनि फ्रेन्चाइजिआ 21 जिल्लायाव बेखेवजाबाय। बे गलायाव गथ'फोरनि गासिबो बेसादफोरखौ मोननो हागोन। नोंथांनि खुदियानो गोनां जानाय गासिबो रोखोमनि बेसादफोरखौ बे मोनसे जायगायावनो मोननो हागोन। फार्स्ट क्राइआव गथ'फोरनि थाखाय गोबां रोखोमनि दिहुनजानाय बेसादफोर मोनो, जेरै सि जोम, गथ'फोरनि थाखाय दोरोङारि गाननाय, पार्टी वेर, एथनिक वेर आरो फर्मेल वेर, गथ'फोरनि थाखाय सेन्डेल, जुथा, बुट आरो स्निकार्स, सोलोंथायारि फुथुलाफोर, पाजलफोर, बर्ड गेम्स, एक्शन फिगार फुथुलाफोर आरो गोबां। आलादा आलादा बैसोनि थाखाय गोबां रोखोमनि बिजाबफोरनि मोनसे गुवार रेन्जबो दङ। बेबी केयार दिहुनथायफोर जेरै डायपार, फिडिं एक्सेसरिज, स्ट्रलार आरो गोबां। एक्सेसरिज जेरै खानायनि एक्सेसरिज, गहेना, बेग, सानग्लास, घड़ी आरो गोबां। फार्स्ट क्राइआव मोननो हानाय माखासे मुंदांखा ब्रेन्डफोरनि मादाव इन्टारनेशनेल ब्रेन्डफोरा जादों जेरै मेटेल, डिज्नी, बार्बी, गेरबार, फिशार प्राइस आरो भारतारि ब्रेन्डफोरनि मादाव पंचकुल, हट व्हील्स, निउबी, हार्लिन, मेडेला, टेम्पो।